जोंथ' बिजेपिया जोंथ' बिजेपिजों दाजानानै होजानाय मोनसे खुंथायनि दा बिबानगिरिजों ओमफ्राय बिजेपियानो गोहोआव दङ बिजेपियानो बर'फोरनो बुंनो थाङोबा आगोलनि बाथ्राखौबो दानि बाथ्राखौ बुंनांगौबा गोबां मानसिया गोरोन्थि मोनसे माबाजों नायो बिजिरनाया बेसेबांसिम बोरै नायो आं बुंनो रोङा सैथो बाथ्राखौबोथ' जों सिमान लानांगोन गनायनांगोनबो जोङो जाय समाव बिएलटि खालामदोंमोन आंबो सासे सिग्नेटरिमोन हाग्रामा महिलारि बिथोन दैदेननाय बिएलटि बेवहाय आंबो दङमोन मिरु आफादाव आरो जोङो ज' जेला 2003 मायथाइनि जि फेब्रुआरियाव गोरोबथाया जायो बेवहाय आंबो सासे सिग्नेटरि हिसाबै बेखौ आंबो सागान होफानो मोननाय जादोंमोन ओंखायनो बिजेपिनि सम बेबो बे समावहाय मानगोनां अटल बिहारि बाजपेयीया भारतनि गाहाय मन्थ्रिमोन आरो लाल कृष्ण आडबाणी बिथाङा भारतनि लेङाइ गाहाय मन्थ्रि आरो लोगोसे नखर बिफाननि जि मोनसे बिफान दंमोन नखर बिफान बेखौ लाल कृष्ण आडबाणी बिथाङानो नायोमोन आरो बिथांमोननि जोथोनावनो जोङो बिटिसि गोरोबथाखौ खालामनाय मोनदोंमोन आरोखि जायखौनाखि सिक्स सिडुल एमेन्डेड मोनसे सिक्स सिडुलाव जोङो मोननो हादोंमोन बेनि उनाव फैयै फैनानै 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जि मोनसे गोरोबथा खालामदों बेवहायबोथ' बिजेपियानो जोङो बुंनो थाङोबा नरेन्द्र मदि बिथां गाहाय मन्थ्रि आरो अमित शाह नखर बिफाननि मन्थ्रि बिथांमोननि केयाराव बा बिथांमोननि दारैनो जोङो बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन आरो बेवहायबो आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानैहाय सागान होफानो खाबु मोननाय जादों आरो बेनि दारैनो जोङो बर' कच अट'नमास काउन्सिलाव दाना फैबाय दा बिजेपिया जेराव अननाय होदों अननाय होनायाव जोंहाबो बिबान थायो जोङो दा आरो जोंनि गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौबा सरकारा जाय बेजों जोङो लोगोआव थाफानानै हासिल खालामाबा बेरेखा दोलोआव थानानै जोङो बेखौ हासिल खालामनाया गोब्राब जायो आरो हाया आरोखि ओंखायनो जों फैगौ बिसायख'थियावबो जेराव जों टिकेटबो बिदों मोननोबो हागौ बिजेपियावनो टिकेट होनांगौ होनना बुंखानाय जाबाय ओंखायनो बावहाय गोनो गोथो जेबो साननांगौ गैया जों फैगौ बिसायख'थियाव खुंथाय जाय दिनै आसाम रायजोखौ सामलायदों बा भारत हादरखौ जाय दोलोआ सालायगासिनो दङ मानगोनां नरेन्द्र मदिनि गोख्रों दैदेननायाव भारत हादरखौ मोनसे रैखाथि गोनां मोनसे थासारियाव लानानै बियो दैदेनबाय थादों ओंखायनो जोंनो अननाय होदों जेरावहाय बे अननाय होनायनि थाखाय जोङो बिजेपिजोंनो थानानै फैगौ बिसायख'थियाव बाहागो लागोन बे सैथो बाथ्रा बायो दोनखोबा सिखोमानाय बाथ्रा नङा दा बाथ्राया बेल' बिसायख'थिनि सिगां जों जाय दाबिफोरखौ लिरना होदों मोन 22 दाबि बे मोन 22 दाबिनि गेजेराव बबेखौ मा थिग खालामनो हायो बेखौ जोङो नायफागोन खोथाया जाहैबाय अननाय होब्लासो अननाय मोनो होननाय बाथ्रा थाबाय ओंखायनो ओरैनोथ' जोंथ' बिजेपिनो भट होथारनांगौ बे साननाया जोंनि बर'फोरनाव गैया आंनि मिथिनायाव माबा मोनसेथ' जोङो रायजोनोबो मोननाय खोन्थानो हानाङा होमबा माबा मोनसे मोननाय खोन्थानो हानांगोन आरो बे हिसाबै जोङो रायलायनायखौ नेदों ओंखायनो फाइनाल जोङो साननाया जोंना बे नाथायबा जोबथा थांखि लानो थाखाय जोंनो एसे सम नांगौ सार मा होनो बिटिआरनि दासिमबो इलेक्सन जायाखै जुदि बिजेपि सरकार फैयोब्ला बिटिआरनिया इलेक्सन जागोन नामा इलेक्सन जानायनि बाथ्राया जोङो खामानि मावनांगौआनो जोंना दाबो जोबखायाखै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो ज' जाजाय जि खामानिफोरखौ मावबोदों माने बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौ होननाय गामि सोसननाय एरिया एक्सटेनसन खालामनाय बाथ्रा दा बेखौ लानानै जोङो नेलायनायावनो समा गोबां माने बाबेनलांबाय बोसोरबा बाबेनलांबाय दा जोंथ' लुबैयो थाब जानांगौ आरो बिसायख'थिया जेब्लासिम थाब जाया जोंनि रां बावजा मोननायाबो बाङाय जागोन नालाय जोङो थाब जानायखौ लुबैदों आरो जोंनि गोरोन्थिया बहा जाबोदों जोंनाबो जों जाय खामानिफोरखौ जिल्ला आफादफोरनो मावनो बिथोन होयो बा खौसेथि बर' सुबुं आफाद मिरु आफादा जाय खामानिफोरखौ बिथोन होदोंमोन मावनो थाखाय बबेबा मालाबा मानसिफ्रा रोंजोबासो ना हास्लाबाखैसो बे मोनसे जेथो नांनाय बायदि नुदों आं खोथाया जाहैबाय डिसिफोरजों जों जेनेबा जोंनि जिल्लानि गामिफोरनि जि मोनसे फारिलाइ बेखौ गथायबाय बेखौ गथायनाय लोगो लोगोनो सरकारा बेखौ थोंजोङै नटिफिकेसन होआ बेखौ प्रसेसआव लाङो प्रसेसआ मा जे मोनसे नायबिजिरनाय मोनसे इनकुवेरि कमिटि दाना होयो भेरिफिकेसन कमिटि दाना होयो माने जोंनि गामिनि फारिलाइ होनाया सैथो नंगौना नङा बियो माने नंखाय होदों ना नंगौ होदों बेखौ बिजिरनो थाखाय मोनसे भेरिफिकेसनाव हरो आरोखि आरो बेखौ डिसिफोरनो बिबान होनाय जायो दा जोंनि हमना लादो धेमाजि जिल्लानि जोंनि माने फारिलाइ होबाय
धेमाजिनि जिल्लानि फारिलाइखौ धेमाजि जिल्लानि डिसिनो बेखौ गथायहरो माने दैथायहरो ओमफ्राय बेजों आरो डिसियाबो थोंजों गाव नायबावा सार्कोल अफिसारखौ इनभल्भ खालामो आरो सार्कोल अफिसारासो बे इनभल्भ खालामबावो गावबुराफोरखौ खालामबावो दा बेबायदियाव गोलाव मोनसे प्रसेस जानो नागिराखै ओमफ्राय बेवहायनो रोखायै होदोंबा बे जाबाय जोंनाथ' धेमाजि जिल्ला जेंना गैला गलाघाट जिल्ला जेंना गैला माखासे जिल्ला जेंना गैया दाबो माखासे जिल्लाहा जेंना दङ डिसिफोरजों थांनानै रायलायनायाव हाख'वाखै आरो बे जाहोनावनो सोरनाबा बबेबा जिल्लाफोराबो गामि नटिफिकेसन होनाया स्रा जायाखै लखिमपुराबो माखासे दं लखिमपुरनाबो माखासे बेवहाय मोनसे एसे क्राइटेरिया होदों हमना लादो मोनसे गामि जाय गामियाव मिसिंजों बर'जों बा हारसाजों बर'जों दं दा बर' न'खरा बावहाय न'बाल' दङबा बियो नाथाय गामि नटिफिकेसन बे फैनाय नङा गामि नटिफिकेसन बे फैनाय नङा जोङो एटलिस्ट मोनसे गामियाव 10 न'खरा थाथारनांगोन 10 न'खर थायोबा बे गामिया नटिफाइडआव फैगोन 10 न'खरनि बाङाय जायोबा बेखौ नटिफिकेसन लाबोनो हाया नाथायबा बै न'खरबा थानाय जे गामियाव न'खरबाल' दं बर' न'खरा बा न'खरथाम दं न'खरनै दं बेखौ खाथि खाला जायोबा जोङो भटार्सआव लांनो हागोन आरो बिसोरो जोंनि खुंथायनि जे मोनसे खाबुफोर बिसोरबो मोनहैगोन नाथाय गामिया नटिफिकेसनाव फैनाय नङा जों भटआव लाबोनो हागोन बे बाथ्राखौ रायलायनानै रोखा जानानै दङ आरोखि दा जोंना बाथ्राया बे जे गामि सोसननांगौनि थाखाय नेबाय जोङो दुलाय बर' फरायसाफोर ज' रायलायनानै एसे नेथ'लायनोसैबो जाहैबाय बै समावहाय माखासे गामि हाबबावगोनलै एसे रायलायनायखौ रोखा खालामबावनि बेफोर खोथा जोंनि गेजेराव रायलायनायनि गेजेरजों जोङो नेलायनायावनो गोबाव जाबाय आरो जेब्ला गामिया नटिफिकेसन जाजोबगोन बेनि उनावसो बियाब दागोन बेनि उनावसो बिसायख'थि फैगोन बाथ्राया बे